खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायहरनाय थाहरबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि बे भिडिअखौबो जोबजासिम नायगोन होननानै आरो आसा खालामबावो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे लाइक खालाम अन्नानै लोगोफोर आं दिनै फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय नायलांदोलाय आं दिनै मा देखायनो हायो नोंथांमोननि गोसोखौ आङो बोनो हागोन ना हाया नायनोसै दिनैबो मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोनहा दिनैबो आराम स्क्रिप्ट खालामालासिनो नायलांदो दे सनाफोर लोक्षिफोर दा लुबै दे सनाफोर खान्थाल फिथाइखौ नै मैया माखासे जाखांबाय दिनै एसे जाबावनोसै सर आफा बुरा बाथौनि दहाय गोदैथारलै एसे मोनब्रेबाय आरो जाजायो होमबाबा बोरैबा आनारस मोदोमलायो खान्थाला रेवा फिसा फिसा जाबायलाय दा रानदोलाय दा बिफा जाफैदो नै जाजोबसै आङो जाजोबसै आं ना जाफै दा जाजोबजागोनबा उनाव ओरैनोबा सोबानो हाबो गोदै ना एसे गोदै बारा जाबाय एसे गोदैमोन गोदैया लेवा फिसा फिसा जों लागोआव आङो सासे आंनि लोगोनाव थांनो नागिरदों खाथियाव लावखौ देखायनां जों लागोआ लोगोफोरनि ओइ मा अफिस गैयिखाय आद्रा आद्रिथार नामा नोंहा दिनै नै जों लागोआ जि गिदिर बिल्डिं दं आंसोहाय आं मिरा ब्रह्म सिनायहराखै जाहैदों आंखौ सान्दुं मोदाननानै जों लागोआ नै एसे देखायनोसै आं जों लागोखौ लामाखौ देखायबाय आरो नै दखान फिसा लागा नै नाहरलाय कक' आयु इमान सान्दुं दुंबादां मैयाबो मानसियानो गैया कक' मटु कक' दरखें दराखें आयै जाथारबाय बिसोरो जाथारबाय आयै बावाखै साला दिनैसो लोगो मोनदों आजा लोक्षि र' हाबाब गैलाहाय नायलाय आइ कक' आयै अनजानो लुगैनाया जा सेलायलायबाय अनजानो फैदा एलाय फैदा नै बिस्रा मालाय फुला जि मोजां बारखादों नै जा मोजां फुल गायो मालाय बेहा बरिया आयौ माने बिसोरो आंजों अनजानो लुगैना सानजों सेलायलायदों आरो जि नै बिसिना थाइजौआ गाहायावनो थायदों इन्टारेस्टार नै आइ जि बुरजा थाइबोदों दिनै गाहायावनो फाग्लासो जागोन आंनि लोगोनाव फैदोंना आङो बिसिना नै थाइजौआ गाहायावनो थाइखावलाबायदों नै
फैनाय खाना लांसै सिरिला जोबखाबाय आयै सरख्ले ना सुरख्ले बरिया नै दा जानोसै संख्रि बानलु लागायनानै जाबाय आइदै जय गुरु नै मादैया बाला नोरै देखायसै नै लोगोफोर मादैया सुरख्लि गाखोफैदों दिनै गाजोबोसोलै नै गाजोबो नायलाय मावानो गायो जाथ'बाय एसे मोनबावथों ना कत बुरजा 40 थाखा केजि बियो हाथायाव नै बेसेबां मोनबाय लोगोफोर बारा जानो हाया बेसेबां मोनना मा नांगौ मालाय नै खख' बिबथै मारफि बिबथैया मा लाना फैखो आयौ मालाय दिंखिया खाना लाबोबाय बेरे मोजांहाय खख' बिबथैया नाय मारफि नोंसिना दादिया नै दिंखिया खानानै लाबोबाय फैद' सायनोसै आंना लोगोआ नै गाफुङा होबाय गुरनि साहा गुरनि बिबथैजों थांबाय हनै बिबथैखौ मोनना आंखौ नांबावला दाना यावसो गामब्ले जिरायदों गरमथारना जि गरम दिनै बोथोरा मैयाबो बिदिनो दिनैबो बिदिनो दिनै रासिनबावसो फैबाय नै साहा लोंखांनानै गय जानोसैलाय मादैया गय जेरावखि थाङा जेखि मावा गय दिंखियाखौ सायनोसै आंहा खावसे लांसै बिस्रानो खावसे गालांसै मा फुङाव मर्निं वाक खालायनायजों लोगोसे दिंखिया खाना लाबोयो बिसिना बिबथैया खख' बिबथैया मर्निं वाक खालामहैनायजों दिंखिया लाना फैनायजों बुरजाथारना आं माखासे लांसै बिलाइखौ होना होआ नोंहा सोरबा बिलाइखौ होआ खिन्थु बिलाइखौसो जानांगौ एसे बिलाइयावसो भिटामिन थायो नै लोगोफोर सुरफ्लि ना सरफ्ले बेखौ जानो नागिरबाय आङो बानलु गोरान मस्ला सामब्राम गुफुर सोर लकेल आंगुर होनो सोर सरफ्ले होनो जानोसै आं नै लोगोफोर बरिया गोथाव जागासिनो बे फिथाइया सोरबा मोनजाफेराखैबो जानो हागौ माने बेयो गोखै खैरोम दैरोम ओमफ्राय बिनिफ्राय मोनसिनबावबा एसे गोदैसिन जायो आरो एसे खैरोम दैरोम बेगर फिसा फिसा थायो आयौ बानलु गोरान जि गोसा कार्बि आंलंनि बानलु सिनि बानलु बाथोन सावनानै देदो सावनानै देनाया गोथाव जायो ना
बानलु गोरान जानो हाया आङो जि गुजुयो नों जायामोन गोखैखौ जाथ'ला सामब्राम बानलु गोराना गुजुथारोलै आंनाव बानलु गोरान भाजासो माबासो बाथोनसो नोंनि दाउ बेदर एवनायाबो मोदोम फैजोबनानै आंखौ गुजु होबाय दे बानलुखौसो होनबाय थादों आङो बिसिनाव ओंखाम जालांसै लोगोफोर दाउ बेदर एवबाय लोगोआ थाङै थुङै ओंखामबो मोनजाबावलांसैसो गोलोमसावजोब्बाय लोगोफोर आं भिडिअआव जाबाय थाला एक्सट्रा जानोसै गोलोमनाया हाला बाय बाय दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय सनाफोर लोखिफोर नङाब्रा बे भिडिअआ बे जाबाय ओमफ्राय बेखौ आं बिदि खालामबाय बेथ' जाखायो बिदियाथ' ओमफ्राय